মানে তাবকफोरनो टाइम रक फिक्सिंग खौ फेबाय 11 तारनि सिमि चेंजानाय अमा हाय सम्भावना दंगो 11 तानि सिमि जे मंयासा केंद्र सरकार निनि बरनि प्रतिनिधि रहवै निरनि सलुशन खायनायनि बागै आफ्रोबो चिनि बुबाग्रा शुद्ध आलोचनानि बागै हायसि आलोचनानि बागै हिंके चिनि बुबाग्रा माइ जायाखै तंमानि न हाखिनो तंनाय किन्तु आलोचना अनेक इंखा बर' खायनाय ताबकफोरनो खायनाय हवो फेबा टाइम किलिंग खायै तंमानि बनो दायतिनो कारण चिनि बोसोर तंसिबा जोंनो माने टाइम किलिंग खायै चिनि तिप्रासारनि बिसिङाव थाङै खे बर' माने पद्र पाव फेम लावै साइ तंगो तिप्रा मथा चिनि बुबाग्रा न हाया सावै अमा हायखे माने चिनि तिप्रा मथानि जे दाबि दावा न फेम लावै लुपुराव न बुजावै दं किन्तु जों मा बुजिलायनाय अमा चिनि बुबाग्रा नि बिसिते जों समाधान या हिंखे कुनो नेता कुनो लीडर ते तंगै माया तिनि जों बीजेपी ओ बुनो ब्ले कतर नेता तंग रिंया बरके रोमान स्क्रीन में काइसे इशुनो पर्यंत कक सामाया निरो नुखा हायसि एक समय चिनि हा चिनि शासननि हाफाय माने हाफुं हाथाय पूरा खरां कतर के साइ फैनाय तिनि और जागा थाङै सामालिया जों नुबै दङ बो हायखे गोबांमा आरो नेशनल पार्टी ओ थांखांगे चिनि तिप्रासाराव कक सामाया उइ थांमानि अम जों नुगो दिनै बरक सादि मोदी जिनि ग्यारान्टी तांबा सबका साथ सबका विकास खायसिरिता जोंथ' बननो नायब्ले तिप्रासानि बागैबो सलुशन तबदि संविधानिक सलुशन जाते माने जों मा थाइनो जोंनो मावै थांनाय जा अमा हायखायसा जोंनो रडी अमसिब्ले दिनै पावर फाइला हा रला हा बया पावर फाइके जतनो अमा हाय सामुलचिको माकानो फाइ हायसि अम बाइचिनि तिप्रासा सलुशन या गभर्नमेंट फाइखांगे सामुल खाइमानि बनो जों खाइ दङ हिताहनि हाय अम गभर्नमेंट नि डियूटी सि फेबातिनि संविधानिक समाधान कन्स्टिट्यूशनल सलुशन जोंनो रवानि ब आलादा नेता हायसि ये वो भारत सरकार इंडिया गवर्नमेंट को मारनाय मारखायनाय